Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा नोंथांमोननो BTC jobs नि आपडेट लाबोदों बेनो जाबाय Women and Child Development Protection नि आन्दाराव ओंखारदोंमोन बेजों लोगोसे BTR Development Fellowship बेयावबो ओंखारदोंमोन दा फाइनाली बोरै सिलेक्शन प्रसेस खालामो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा जायफ्रा एप्लाइ खालामबाय एग्जाम होबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट स' बिनिफ्राय एग्जाम जासिगोन Women and Child Development Protection नि आन्दारावहाय जाय नोंथांमोना दाखालि ससियेल वेलफेयाराव एप्लाइ खालामदोंमोन बाय पोस्ट एबा स्पिड पोस्टआव स' बिनिफ्राय BTR फेल'शिप नि एग्जामा फाइनालि जोब्बाय दा बेयाव नेक्स्ट स्टेजआव मा जागोन आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला आरो आपकामिं BTC जब ओंखारोबा नोंथांमोना थाबनो नटिफिकेसन मोननाय बायदि आंनि चेनेलाव दा लोगोफोर जों फैबाय BTR डेभेलपमेन्ट फेल'शिप नि अफिसियेल साइटआ बेनो बेयावनो नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे जब ओंखारोबा बेयावनो भेकेन्सि पोस्ट ओंखारो दा जेरै ओंखारदोंमोन नोंथांमोनानो बेयाव नुनो मोनदों स्पेशलिस्ट बेनिफ्राय ब्लक लेभेल फेल' ओंखारदोंमोन जेराव नोंथांमोना दाखालि 30 नभेम्बराव एग्जामखौ होनो मोनबाय 30 नभेम्बराव एग्जामखौ होबाय बेनो जाबाय अनलाइन नोंथांमोनाहाय एग्जाम होबाय जायफ्रा एप्लाइ खालामनानै सर्टलिस्ट जादोंमोन बिथांमोनखौहाय अनलाइन एग्जाम लाबाय स' बिनिफ्राय सेकेन्ड स्टेज दंबावो PI एबा पार्सनेल इन्टारभिउ स' नोंथांमोना बेयाव जायनि एग्जामा मोजां जादों नोंथांमोनखौ बे स्टेजाव लांगोन PI आवहाय एबा पार्सनेल इन्टारभिउआव आरो बेयाव नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लानाय जागोन अनलाइन महरै स' नोंथांमोना बेयाव जुम एपआवहाय नोंथांमोनखौ लानाय जागोन स' बिनिफ्राय नोंथांमोना पे स्केम हिसाबै बेयाव नोंथांमोनखौहाय इन्टारभिउ लागोन आरो जायफ्रा मोजां पारफरमेन्स होनो हायो बिथांमोनखौहाय सेलेक्ट खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौहाय एभ्रि डिस्ट्रिक्टनि ब्लक लेभेलाव नोंथांमोननो जबखौ होनाय जागोन नोंथांमोना गाव गावनि ब्लक एबा नोंथांमोना गुबुननि ब्लकआव पस्टिं जागोन अके थ' बिनिफ्राय सेलारि मोनगोन नोंथांमोना 27,000 निफ्राय स्टार्ट जागोन बेनो जाबाय BTC डेभेलपमेन्ट फेल'शिप एबा BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन जायफोरनि आनजादा मोजां जाबाय नोंथांमोननि सेकेन्ड स्टेजआ जाबाय PI एबा पार्सनेल इन्टारभिउ दा बेयाव माबायदि रोखोमै सोंनाय जायो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों बेनो जाबाय नोंथांमोनखौहाय अनलाइन जुम मिटिंआव लानाय जागोन बेजों लोगोसे साबजेक्ट नोंथांमोना नलेजआ थानांगोन गाव गावनि पार्सनेल नलेज थानांगोन बेनो जाबाय GK थानांगोन रोंनांगोन नोंथांमोना प्रेजेन्ट GK रोंनांगोन आरो लोगोसे कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय स्किम्स रिलेटेड नोंथांमोना स्किम्स एबा प्रजेक्टखौ नायबानो जाबाय जेरै PM किसान बा अरुणोदय बा पेन्सन स्किम बा BTC सोमोन्दै नोंथांमोना थाथारनांगोन BTC नलेज फार्स्ट एकर्ड लास्ट एकर्ड सेकेन्ड एकर्ड थ' नोंथांमोना बेखौ रोंनांगोन बेजों लोगोसे पलिटिकेल बेकग्राउन्ड नोंथांमोना नलेज थानांगोन सोर मिनिस्टार बा सोर EM थ' लोगोसे नोंथांमोना जिअ'ग्राफिक रोंखाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गुबुन नेसनेल GK बा इन्टारनेसनेल बेखौ रोंखाथारनांगोन अके दानिया जोंहा फैबाय bodoland.gov.in बे जाबाय BTC नि अफिसियेल वेबसाइट दा बेयाव जोङो आपडेटखौ मोनबाय थानो हायो जेब्लासिम जब ओंखारो बेयावनो जों मोनबाय थायो थिग बेबादिनो मोनसे जब ओंखारदोंमोन ससियेल वेलफेयारनि आन्दाराव दा बे जाबाय Women and Child Development दा बेयाव दाखालि 10 पासनिफ्राय लानानै पोस्ट ग्रेजुएसन हिसाबै दा बेयाव अनलाइन एबा अफलाइन जादोंमोन नाथाय बे एप्लाइआ अफलाइनमोन थ' अफलाइन जायफ्रा फर्म साबमिट खालामबाय नोंथांमोनखौ माबायदि सिस्टेमै सिलेक्सन खालामगोन बा एग्जाम लागोन ना लाया बेनि सायाव आं नोंथांमोननो नैबे आपडेटखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना नायो आरो रेडि जायो दा गोबां एप्लाइ खालामदों माब्ला एडमिट मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामो दा बेखायनो नोंथांमोना लाबोबाय 15 पस्ट दङमोन टटेल स' बेनिफ्राय 12,000निफ्राय जागायनानै बिदिनो 40,000सिमहाय फार मान्थ नोंथांमोननो सेलारि होनाय जादोंमोन दा बेयाव नोंथांमोनखौ माबायदि सिलेक्सन खालामगोननो बेयाव डिटेल्सआ दंखायो नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया नोंथांमोना बे अफिसियेल साइटआवनो आपडेटखौ मोनगोन होननानै लिरनाय दंखायो बेनो जाबाय bodoland.in.gov स' नोंथांमोना थांनानै नायनो हागोन अके वेबसाइटआव स' बेनिफ्राय सर्टलिस्ट केन्डिडेट्सखौल' एग्जाम लागोन बा इन्टारभिउ लागोन होननानै बेयाव गाइडलाइन्सआव दंखायो बेखायनो जायफ्रा दाखालि एप्लाइ खालामबाय जुदि नोंथांमोना गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थि मिस्टेक खालामदोंब्ला सेलेक्ट जानाय नङा जुदि गासैबो प्रफाइला मोजांबा स' नोंथांमोनखौहाय सर्टलिस्ट खालामनानै आनजादखौ लागोननो आरो बे आनजादखौ लागोन इन्टारभिउ लागोन भाइभा एबा एग्जाम टेस्टबो लानो हागौ जायखिजाया जेब्लासिम आपडेट फैयो आं नोंथांमोननो लाबोबावगोन दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला स' बिनिफ्राय भाइभा लागोन ना एग्जाम लागोन बिनि सायाव आं आपडेटखौ नोंथांमोननो थाबनो होगोन जेब्लानो आपडेट मोनो दा बेनि सोमोन्दै दिनैनि बिग आपडेट BTC नि स' बिनिफ्राय आपकामिं भेकेन्सि फैयोब्ला आं नोंथांमोननो थाबनो भिडिअ खालामबावगोन